गेलेनायनि फारसे बर' हारिनि थाखाय गुबुन मोनसे गोजोनथाव खौरां 20टी अल इंडिया इंटर स्कूल आरो सेनियर कैडेट चैंपियनशिप फेडरेशन कापआव बर' हारिनि सानै गेलेगिरिया सनानि मेडेलखौ देरहानो हादों। राजबारिनि नेताजी सुभाष इनडोर स्टेडियामाव खुंफुंनाय 20टी अल इंडिया इंटर स्कूल आरो सेनियर कैडेट चैंपियनशिप फेडरेशन कापआव संजीता ब्रह्म आरो बेन्जामिन ब्रह्मआ सनानि मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। बिसोर सानै गेलेगिरिया चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हानायखौ जोबोद गोजोननाय फोरमायदों। लोगोसेयैनो बिरदाव ब्रह्मआ गेलेगिरिखौ फोरोंथाय होनायनि कच बिबानखौ सामलायदों।